Hey everyone, good afternoon everyone. Da soma jadong almost 2 PM aru dinini data jadong 3 January 2024. Be videoa आंनि बर' रावजों third vlog video जागोन. दिनैबो आङो मोनसे स्पेशल मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों लोगोफोरजों आरो बेरायनो. लोगोफोरा फैगासिनो दङ दा आंबो ओंखारबाय. ओंखायनो सानबाय भिडिअ बानायनानै नोंथांमोनजों माने शेयार खालामनोसै दिनै बेरायनो थांनाय बिदि जेबो प्रि प्लान गैयामोन एकदम साडेन प्लान आरो साडेन प्लान खालामनायानो मोजां ओरैनो प्रि प्लान खालामना दोनबा जाफुङासो भिडिअखौ नोंथांमोना एसे माने क्वालिटिखौ एसे मोजां मोनगोन आरो थारमाने लास्ट टाइम भिडिअ बानायनायाव थारमाने माबा गैयामोन आंहा गिम्बेल बा गप्र इदि इउज खालामाखैमोन दिनै गिम्बेल इउज खालामदों ओंखायनो भिडिअआ मावनाय नङा आरो दा आइया न'आव गैथ'आ न'खौ आङो ओंखायनो ताला मारिबाय ओमफ्राय साबिखौ आइनो होलांनोसै बियो बै दैमा जिंथिं आलु गायनो थांदों जा दै माने बिसोरो हिन्जावफोरा लोगो नांनानै आरो बुरैफोरा बिसोरो आलु बागान खालामोनो बै दैमा दङ दैमा जिंथिं आरो बिदि बे जानि लांगोना आरो नै मैया देखायनाय पेट्रल पाम्पा केनपि थामहिनबा रुफखौ बानायनायनि खामानिया सोलिगासिनो मोजां खौरां बेयाव केनपिया जोबोद थाबनो फैदों 2 इयार्स जायैयावनो जेनेरेलि गुबुन पेट्रल पाम्पफोराव एसेबां थाबनो फैनायखौ नुनो मोना स्पेसियेलि रुरेल एरियाफोरनिखौ दा दैमा जिं फारसे थांबाय दं आङो आलु गायनाय जायगायाव साबिखौ होना फैनि आइनो ओमफ्राय बिसोरो लोगोफोरा 3टायाव थांगोन होनदो आरो आंखौ बिसोर थुकथारासिम लेंहरबाय बेनो जाबाय आलु आबाद मावनाय जायगाया फोथारावनो गायदों 2-3 बिघासो आरो सेरावनो इटाबो बानायबाय दङ बेनो जाबाय आलु बिफांफोरा एसे देरहांदों दैबो होगासिनो दङ दसे सम टि ब्रेक लाथ'दों बयबो होनानै फैबाय साबिखौ नै आंनि साइकेलखौ लाना थांदोंमोन आं ससे 0.5 किल'मिटारसो न'निफ्राय धुपधारासिम फैग्रोबाय आं आरो दा लोगोफोरखौ नेगासिनो आं दा दं धुपधारा बाजै हटेल एन्ड रेस्टुरेन्टनि लांगोनाथिं सिगाङाव जिहेतु नेशनेल हाइवे 17 खौ फुवारनानै 4 लेन खालामनाय खामानिया सोलिगासिनो ओंखायनो लामा सेरनि न'-बां बिल्डिंफोरखौ सेफायगासिनो एकदम सिनायनोनो गोब्राब जाथारदों धुपधाराया दा दिनै खाफालासो गाज्रि नामाथाय कारनि टायारानो पाम्पचार जाना होदों धुपधारायाव गाजोल हाबनानै ओंखायनो धुपधारा पुलिस थानानि साखाथियाव थानाय गेरेज गंसेयाव टायारखौ लिक बाथिगासिनो टायार लिक बाथिनायखौ नेबाय थानांनायलाय जों धुपधारा एबसु अफिसनि साखाथियाव थानाय बारदुई रेस्टुरेन्टआव कफि लोंबाय दा फाइनेलि जाबाय लिक बाथिनाया एसे गोबाव जाबाय थेवबो अरजाया थांगोन होननानै न'निफ्राय ओंखारबोदों नालाय जों थांथारनोसै आरो दिनैनि डेस्टिनेशनसिम फाइनेलि जोङो दिनैनि जार्निखौ स्टार्ट खालामबाय दा काराव दङ जोङो थांगासिनो आदा रेडिबा गारिखौ सालायगासिनो दङ आदा बिश्वजित कसारि बिथाङा जिरायना दङ उनथिं आरो इथिं बेलेग बर' बिथाङाबो दङ दा जोङो गवालपारा डिस्ट्रिक्टखौ बारबाय दा कामरुप डिस्ट्रिक्टआव आगान होबाय दा जोङो बन्दापारा मोनबाय दा जोङो मोनसे बिराद माने स्पेसियेल मोनसे जायगायाव थांबाय दङ नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ हाहिम होनना बुङो ओरैनोथ' हाहिमाव मोनसे फेमास पिकनिक स्पट दङ आरादाङा होननाय जेराव जों दिनै थांथ'नाय नंला जों दिनै थांनो ओंखारनाय जायगायानो जाबाय रिभार बीच होननाय मोनसे गोदान पिकनिक स्पट काम पार्क खुलिदों बेयावनो एसे बेरायनो थांनोसै हाहिमाव आरो एक्सप्लर खालामनोसै राजापारा मोनबाय जोङो नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ राजापाराया मानि थाखाय फेमास
राजापाराया ओरैनोथ' मोनसे फिसा टाउनसो नाथाय हटेल आरो जानाय लोंनायनि थाखाय बिराद फेमास। बे NH17 जों जाय गुवाहाटीसिम थांलाय फैलाय खालामो बिसोर मिथिखागौ राजापाराखौ। राजापाराया आरोबाव फेमास लायनो अमा थावख्रिनि थाखाय। बेयाव अमा थावख्रि मोनोनो। जोंनि गवालपारा जिल्ला आरो खोला कामरुपनि लामाजों थांब्ला थारैनो बे साल दंफांफोरनि थाखायनो गोसोखौ जोबोर मोजां नाङो। आं आसामनि गोबां जायगा गिदिंबाय नाथाय बिदि लामा सेर सेर साल दंफांफोर नुनो मोनाखै। खालि बहलपुर क'क्राझार र'डआवल' एसे नुनो मोनदों। जोङो सिंग्रा धुपगुरि सारियालियाव लेफ्ट टार्न लाबाय आरो हाहिम फारसे खोला दिगथिंजाय थांगासिनो दा। बेखिनिया गार' गामि। ओरैनो हाहिम ओनसोलाव गुबैयै जोंनिनो ट्राइबेल राभा आरो गार' हारिनि सुबुंफोर मोननाय जायो। बेखिनियाव मेघालय बर्डार एरियाफोराव जनबसति थामहिनबा सुबुं अनजिमाफोरा जोबोर खम आसामनि गुबुन मेइनस्ट्रिम जायगाफोरनि रुजुनायाव। ओरैनोब्लाबो जोंनि जनजातिफोरनि थाग्रा जायगाफोराव सुबुं अनजिमा आरो नखरनि रुजुबथिया थामहिनबा डेन्सिटिया जोबोर खम जायो गुबुन हारिफोरनि रुजुनायाव। जोंफोर जनजातिफोर बायदि जाब्लाथ' गासैबो भारताव सुबुं अनजिमा बांनायनि जेंनायानो थानाय नङामोन। মানুহবিলাক যে আহে নহয় নদী হেৰা কোনটো জায়গাটো এই দলঙৰ ওচৰত নাই सानैसो लकेल राभा आइजोफोरखौ सोंबाय जोङो रिभार बीचनि लकेशनखौ। बिसोर खिन्थानाय बायदिनो फैनानै मोनबाय जों फाइनेलि जोंनि दिनैनि थांखिनानै फैनाय जायगाखौ। डाइरेक्ट थांनाय लामा गैया ओंखायनो बेयाव थांनो थाखाय इउ टार्न लानानै दालांनि सिंजों थांनांगौ आरो बेथिंनो लामा बानायना होखादों। हनै गोबां गारिबो पार्किं खालामनाय दङ माथो दाबोनो। जोंलाय सानबायमोन सान हाबहां बेलासि जानायलाय रावबो गैलिया खोमा होननानै दासिम। कारखौ पार्किं खालामबाय जोङो अपेन स्पेसावनो। मोजां खौरां गारिखौ पार्किं खालामनायनि मुङाव जेबो फिस लायासै। बेयाव जोबोद मोजां मोनसे आबहावा कुल एन्ड काल्म एनभाइरनमेन्ट। दा बेनो जाबाय हाहिमाव थानाय गोदानै खुलिनाय पार्कआ। जास्ट मानसिया हाबनायनिल' फिस 20 रुपिसनि मोनसे टिकेट लानांगौ जायो पार पार्सन। बेनो जादों मेइन गेटआ आरो जों बे मेइन गेटजोंनो हाबबाय बयबो। हनै आदा रिदिप हाज'वारि बिथाङा फट' लाबाय दङ। जोंबो बयबो बिदिनो हाबजेन मोना फट' लाग्रोबाय। बेल' नङा बेयाव फट' लानाय गोबां सेल्फि पइन्ट्सफोर बानायनानै दोनदों। आथिखालावथ' बहाबा गिदिंनो थांब्ला फट'आसो मेइन आरो फट' लानांगौबो देसोन मानोना फट'आल' मोनसे बिजों जाय बारलांनाय समखौ हमथानानै दोननो हायो। फैनानैथ' आं जायगाखौ मोजांखौनो मोनदों। गोबां मानसिफोरा गावनि फेमिलिजों ज' बेरायनो फैदों गावनि गथ' गथाइफोरजों सम स्पेन्ड खालामनो फैदों। मोजां बिदि गेजेर गेजेर सम दिहुनना गावनि फेमिलि एबा लोगोफोरजों फैनांगौ अब्ला जों बिजि शेड्युल लाइफनि गेजेरावबो एसे रिलेक्स आरो थार गोजोननायखौ मोननो हायो जों बिदिनो दिनैनि बेलासिखौ हाजो हाला सेरजों दैसा बोहैलांनाय मोनसे मोजां मिथिंगायारि आबहावाजों नोगोर सहरनिफ्राय गोजानाव दसे सम बारहोनानै गोसोखौ थारैनो सुग्लायनाय मोन्दों आरो जिउनि दुखु दाहाफोरखौबो दान्दिसेनि थाखायब्लाबो बावथ'नानै दोननो हादों। नोंथांमोननो आं केमेरानि लेन्सआ जेसेबां सेबखांनो हायो सोरगिदिं नुथायखौ दिन्थिनो नाजागासिनो।
जोबोद मोजांनो औवानि बैसां न'फोरबो लुनानै दोनखादों। उखुमखौबो थिं होबावाखै। थुरि जिगाबजोंनो गोदोनि बादि होदों, जाय बेनि समायनाथिखौ आरोबाव बांसिन होथारदों। आरो बेनि सेरजोंनो हाजो सिंखावना हायेनसिम बोहैलांबाय थानाय बे दैसाया आरोबाव आबहावाखौ साबसिन होथारदों जायगानि। बे गोजोन बुब्लिनि मोन्दांथिखौ हमथानानै दोननो थाखाय जों गांनैसो फट' सेबखांबाय। बिदिनो दिनैनि बेलासिखौ मोनसे मोजां आइसोलेटेड नेचारेल प्लेसनि पार्कआव स्पेन्ड खालामखांनानै दा जों बिदाय लानोसै बेनिफ्राय आरो सोरां बारांनो न'फारसे रावना होलांनि। जोबथियाव जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंखौ सापर्ट खालामदो, लाइक, शेयार, साबस्क्राइब, कमेन्ट होनानै। आरो जोबोद थाबनो नोंथांमोनखौ लोगो मोनगोननि मिजिंखौ लानानै दिनैनि